भाजा दाउ भाजा ना नुवाखै हिनजावलाबा माबायदि बखालि जानाङो नायनानै लाखा गावस्रा ओंखाम जादों नै दाउदै भाजाबावसो नैबे बिथाङा बखालि नायलाय फिसाजोआबो माखौबासो मानबायगासिनो बानायाबो बालेबलेबसो जालांबाय नायलाय मारैबा जागासिनो मानसिया नै दिनै हिनजाव गोदानखौ लाना आलासि जाहैनो नागिरदों जोङो जोबथा आलासि जानाय जासिगोन बारा गोबाव गैला बेरेसिगोन बिथाङा जोंना नै पान्जायाव उन्दुदों जों आलासि जाहैनो नागिरदों आरोखि दा मोनसे न'आव जोंहानि आब' नै टट'जोंसो खारो जोङो टट' बिराद गोजान जायगायाव आलासि जाहैनो नागिरदों जोङो गोजानथार आरोखि ना जायगाया खोन्थाजाया दा नोंथांमोना जों सौहैबा नुखासिगोन जों बबे जायगायाव थांगोन मा जागोन मा लोंगोनहाय दिनै खांग्रां खुग्लुब जाबोसिगोन जोङो दिनै मानिला फोरदा फोरदिसो जाबोगोन जोबथा आलासि जानायनि खोथा दं नालाय ना गुरग्रा सिख्लाफोर नोंथांमोनखौ आंनि एमएस जक्स इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दङ दिनै मोनसे फेमिलि ब्लग लाबोदों माने आलासि जाहैनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांदो अराङो थोद मा लायनो गोसो जायोब्रा नोंलाय दे जोंना बसमोननि न'आ नैबेनो बस औ Tinali बाजाराव हाबबाय दसे अबाव मिस्थिलाय बेहायनो होना अबा होथ'नो बेहायनो होना अबा होथ'नो आं थांसै बर'नोसै मा जास्लाबनांगौ बेहाय दा फैबा होफिनदो खिन्थु दा फैबा होफिनदो होनदां फिसाजोखौ आंनो गालांनानै नायलाय गावस्रा मेथाइ बायगासिनो खाट्रा बिसोरो फिसाजोजों आंजोंनो ओमफ्राय जोंहा गोदाव सोराव kanca sirin baik mami sekali sirin baik mah sedang dong bilang kandang baiknya lah sirin baik kandang balai sirin mana ada sana ibu memang aku naik ini kayaknya kanca gadam baik nalar sirin baik बिमाया दाबो फैयाव नै ओइ फैद' जोंखौ गालांनानै बेबायदि मेथाइ लाखुमायदों नोंसोरो नायना नै सिरि मोनबाय जोंना मेदामा आरो मा फानजा जाग्रा मेथाइ दंबावो बायलाय जाबायलै फैदो लानानैल' फैदो बावनो मोनो बावनो लादो थांफा दे मबाइलासो लादों मबाइला आं लादों थाब फै दे
मा मा लाबोखो बुरो बिलाइ बे जायो नामा दा लायनो थांनाया बुरो अ बेल' मेथाइयानो गैयाबा हरानो जोङो मेथाइखौनो थांनाया अ दंफैयो जोंहाय आनैनाव ने लोंग्रा जेबो लायासै आंबोथ' सिगारेटसो लानोसै सफैबाय गोलाव जिनफावा नायलाय आंनि फिसाखौ माबायदि बामदों नोङो आयु बोरैबा जालांबाय रागा जोंनायनो खानसा रागा जालांबाय आं फिसाया एसे मोजां खाथार सानाखौ एसे मोजां खेबखाथार सानाखौ सायसुखादो नै बिसिथिं टावार गिदिर गिदिर दंथारो नै टावार बेन्दों जोंनिथिं बिदिखौ नुनो मोननाय जाया सफैबाय नै जों आलासि जानो फैनाय जायगायाव मोनफैबाय नाय ना फानजा मोनबाय सफैबाय आरो हानबावलालै बुस्थाखौ हरग्रोना होखादो जों सफैबाय आलासि जाग्राया नै जोंना आदैबो दंफायो माबायदि मोनदों आलासि जानो फैनानै मोजां मोनदों ना जों सफैबाय जों हाबहैगोनसै गाइसमोन हनै आफाबो दङ जोंनिया न' खारलांबाय आफाया सफैबाय नै आनैमोनना अखाजों माबाजों बायहोबदों आफाया खामानि मावगासिनो मालाय नै बेलाय जों नैबे लुदुरगिनाव फैदों मैदेरनावनो आलासि जानो फैदों जों जानो फैदों ना आलासि जानो फैदों जोङो मेथाइ जादों बारहुंखाजों जाजोब्बाय नामा हाब जों बायनायखौसो होफैबाय मार जानांगौ जाखो जों बायनायखौसो होदों आइ दाजा आयु बेबो लाबावबाय जों होनायसोखामोन गोदानसो नांगौ आनैनिफ्राय न'आव गारबायबो नै गोथाव गोथाव जालांगोन जोङो दिनै ना आइना फानजा जा गोबाव गसंबायनाय फिसाया नै बिमानैखौ आयु बिमानै दांखोलोदो हानिसा गायदे नै आब'ना ओंखाम संग्राया बायजोब्बाय आनबक्सिं जाबाय अखा सिजालायनाय मावबाय आंबो आनबक्सिं जाबाय मानसिया दिनै नै सिजोबथारबाय नै ओमफ्राय नै आलासिना बेदरा बेल' जा एथ'ग्राब बिदिखि जायो गावहानो आजां गाजां लोदोखा नै गावनो जाजोबगोन बियो बे बेदरखौ ओमफ्राय बे खुसिंग्रा नै दिनाव हमदों जाहैदों गोलैलायनाय आब' रबैसिया हारसिङैनो
खालामनायखौ भिडिअ लानांगौबा बे मिनिनानैनो जागौमोन मा ओंख्रि दाउदै दाउ ओमफ्राय ना दालि जहल दंलेवने होमबा नोंनि उदै थाइसे हाबजोब्बाय खुला होनदो अमाखौ जाबावासै होनासै अमाखौ जाबावासै आङो देहाय होनदो 아유, 엄마 원래 하수도 좋다고. 저 मैगं ना बिदि गोथाव मोनजाबाय थाबाथाय आलासि जाबाय थानो लुगैयो आङो जाफैबावनो आरो गाबोन फैबावगोन गाबोन लानांसिगोन ने जाथ'बाय ओंखाम लाबावसिगोन आयंआबो एसे लाबावदो फिन्जुआलाय एसे लाबावदो ओंखाम फिन्जु ओंखाम एसे लाबावदो आंखौ दारि थाय आमा दे जादो दे फ्रा ओंखाम जाबायनो ना मामि माम जानोबा मा मा ओंखाम मोनजाखो खम गोथाव गोथावनै जोंना सैमा ओंखाम जाबाय गोरा मामिनो ओंखाम जाजोब्बाय मामि ओंख्रिफ्रा बिराद गोथाव गोथाव बोरो खुगाया मामिना नै ओंखाम फुलाबाय ओमफ्राय नै आंहा बखालि खुमब्रा भाजा दाउ भाजा ना माखाय हिनजाव लाबा माबायदि बखालि जानाङो नायनानै लाखा गावस्रा ओंखाम जादों नै दाउदै भाजाबावसो नैबे बिथाङा बखालि नायलाय फिसाजोआबो माखौबासो मानबायगासिनो बानायाबो हनै बालेबलेबसो जालांबाय नायलाय मारैबा जागासिनो मानसिया आरो मोनसे बाक्सा थाबावबाय सबिमाजों भिन्दिजों भाजाया खामफ्रामलायनायसो भाजायाबो जों बाराबा फिदिंथारोसो नङा होमबा न' खाथिनि अयबिङाव फैबाय हनै हनै जि दाग्राफ्रा फाननाय गैयानो फाननाय गैया फाननाय गैया बिजन दख'ना बायना दोनलै आसोला मेसिनजों दानायफोरखौ नायनानै लाजोबखा मेन खामानिया बावसो जायो जि सोंनो हायो होनदों नामा बिदन ना কি আনারকুলি এলাহে হ'ব এলাহে হ'ব এটা হাতে আছে না বেলেগ বেলেগ सिस्टेम बायनो गोसोबा बायफैनो हागोन थिनालियाव थाइगा जरा बहाय हाबबानो मोनो ससेयावनो लांनो नागिरदोंमोन आगर गोनां बासि फैदोंमोन गैया लांगौजोब्बाय मालाय मालिका आमचा लायनो हाबाय